खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 18 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, मोजां खाबुफोर आखायाव फैगोन। आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हागोन। लोगोफोरजों दावबायनो सम मोनगोन। वृष राशि, नखराव दुखुनि जोमै साग्लोबनो हागौ। रां रुफा दोनथुमनायनि गोनांथि दं। देहायाव सानाय सुनाय सिखांनो हागौ। मिथुन राशि, गोसोआव गोग्गो सानस्रिया जायगा लागोन। गुबुननि मदद खालामनो हानानै गोसोआ गोजोननाय मोनगोन। बिफानि बोर आरो अन्नाय मोनगोन। कर्कट राशि, खामानि मावफुंनायाव हेंथा नुजाथिनो हागौ। सानखौ बारहोनो गोब्राब मोनगोन। गुबुननि मदद लानाया गाहाम। सिंह राशि, गेदेर सुबुंनि बोसोन होनायखौ मानिना सोलिनांगोन। नखराव दुखु साग्लोबनो हागौ। गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। कन्या राशि, सिगां मावनाय गोरोन्थिफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन। सानखौ लोगोफोरजों बारहोयोब्ला गोसोआ मोजां मोननो हागौ। तुला राशि, गिदिर सुबुंनि बोसोन लानानै सोलिनांगोन। सानसे खस्थ' सैनांनायनि गाहाम फिथाइखौ मोननो हागोन। गोजोननि हां लानो हागोन। वृश्चिक राशि, नाजानाय थायोब्ला जाफुंसारनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन। गियानि गुनि सुबुंनि बोसोन लानांगोन। धनु राशि, नखराव जेंनाफोर बांनो हागौ। खोथा गोरोबलायैनि सोमोन्दोफोरा गाज्रि जानो हागौ। गंग्लायनानै सोलिनो हायोब्ला गाहाम। मकर राशि, नखराव खैफोद साग्लोबनो हागौ। गोसोआव गिनाय सानस्रि हाबगोन। गेदेर जयग' होनांगोन। कुम्भ राशि, नखराव गोजोननि थासारि फैगोन। बिनानावनो अन्थोब होनो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। मीन राशि, फालांगियाव खहा जागोन। सुथुरजों सोफै सोफै खालामजागोन। थांखिखौ सानै हयै लानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।